बिबार लायनो थांनो नागिरो जों शिब फुजाहैनो बिसिनाव हारसिं थानो बोरैबा मोनो मालाय गामियाव बिदिनो रहितखौ लेंदों हारसिं लायनोसै आं रहितआ फैया खानायसै मानसिफोर नुयैनियाव आया थांगासिनो जों फुजा हैनो बिसिनि गामिया गामिनि मन्दिराव थाबायख'ना थाङा दख'नाया थाद्राय जाथारदों गाहायाव गोजोनखौबो आंखौबो नोंखौबो मोनफैबाय जोङो मेंसिबाय थाबायनानै बिराद केमेरानि अबस्था मोजांसिन नङा नै इजों थाफानो लुबैसोगारदों इजों थाफानो लुबैसोगारदों बेखायनो फैथ'आ लेंहरबाबो जेबो सिनायाखै आंनाव फुजा होनोसै जोङो प्रसाद होआ ओरैनो धुपल' सावगोन गाइखेर लुगोन नैबे फिल्डआवनो बैसागुनि गले जेबो होगोन आरो नोंजों रायलायफैबावबायसो नों मा होननानै रहित नोंजों खाथियाव फैनानै मा होनना रायलायफैबावबायसो इदि नायबाय थानाङा नागिरबाय फुजा सोलियो नायलाय सोर इयो सोर Jangan pulang dong. Balik kemana? Balik sana. Hei. Dah mana ni kesri jalan ni hagas ni mego. Kesri ni aci. Ini bum bum. Ini mami jangan ada pulang dong. Ni kalau kau ini kian. Ini mana dong ini boleh. Boleh lah dong ini. Lengdu jeng naiknya kan, ini ada lengdu ini pak, bani ada lengdu ini boleh sini ini, bani ada lengdu. Das ni jeng nggak uko, das sebah lah dong, saat menjabat jeng ha.
सोरनि फिसाथाय मिथिला आङो थांसै जोंहा आंसै थांबाय दं गथ'आ सोरनिबा फिसामोन गार बारसोलाबायनो नागिरदों बे जाबाय सान्दुं गोसानि अबस्था दाखु होरो मेंसिबाय टट' लेंहरबाय टट' होनो ना फिरफिलि होनो ना बेट्रि होनो चलो थाबायनो हाला जों थांफिनगासिनो दङ गाखोनानै बेथ' हारसिं आसै ओरै थांबाय बे दैयावनो मानसि थैलायलायो नै इसिनिया दैया गोथौथार एकदम ग्रिन नुलायनाय मबाइला आंना गाज्रि सिनायस्लाबला उखुन्दै खालामलांजोबबाय गामिनि स्कुला सुलेखा गायगा हेडमास्टार नैहाय गेलेदों गथ'फ्रा गेलेबाय दं गथ'फ्रा खोरखिजों नुबाय मबाइला सिनायस्लाबासै नोंसिनि मास्टार मानसिया दै दौफैदों मालाय मिथिदों जोंनि सारमोन ना इंलिस गोदोहाय स्कुलाव नै बेहा जासिनाय मेथाइ जायो नैबे मेथाइ जायैनो हाथाया सेवजोब्बाय थेवबो जानोबो गारा थ' थाबाय माबा जानो मोनफैबाय जोङो जालाखि आयो सिंथिं मा जाबाय भगबान जों सफैबाय जोङो जाखांबाय आंहा आब'आ जाखाङाखै खालि स्लिम जाखाबाय आङो नालाय हाथासुनि बायदि जाथारदों खालि सिनायनानै गोजा गोथां नुजोब्बाय केमेरानि अबस्थाया बिराद मोजां नालाय जिरायनानै जानाय जाखाङाखै दाबो थांफिननोसै जाखांबाय सफैबाय जोङो किसरि जानानै नायनो हागोन हायाव बे मोनसे आंनि आरो नैयो आंनि मा नामा हेपि डेट मेथाइखौ सिरि खायदा आरो ज'यै नै बे बिथांना एग्जाम दं ओमफ्राय मेथाइजों